सारनि गोदान सरकारखौ बरायदों। बे प्रमोद बर' इउपिपिएलनि सरकारनिफ्राय जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना गोबां आसा खालामदों आरो थांनाय बिसायख'थियावबो जोङो बे इउपिपिएल गभर्नमेन्ट इउपिपिएल पलिटिकेल पार्टिखौनो जोङो हेफाजाब होदोंमोन आरो जोंनि हेफाजाब बायदियैनो बिथांमोना बे मोजां गभर्नमेन्टखौ दानो हाबाय। बेनिखाय इउपिपिएलनि गासै देरहानानै फैनाय गासै सोद्रोमा लोगोसे पार्टिनि गासै मावग्रा बिथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि तरफनिफ्राय जों बिथांमोनखौ बरायदों आरो साबायखर हरदों। जों आसा खालामदों बे गभर्नमेन्टआ जोंनि बिटिआरनि गासै गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन। लोगोसे जोंनि जाय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि गोजाम दाबिफोर दङ बे दाबिखौबो बिथांमोना मावफुंनो हागोन। जों आसा खालामदों बे बोसोरबायाव जोंनि गासै दाबिफोरा जागोन आरो बे गभर्नमेन्टनो जाबायदि जोंनि तरफनिफ्राय हेफाजाब होनांगौ, जाबायदि बिथांमोनखौ सुबुरुन्थाइ होनांगौ, जाबायदि मेन पावार बा भट बेंकआव लाबोनांगौ मानसिफोरखौ, पार्टिखौ लाखिनो थाखाय जाबायदि परिश्रम खालामनांगौ, जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननिफ्रायबो जोंबो बाहागो लाफागोन आरो बे दोलोखौ बे गेटेड बड'लेण्ड जिथु एकर्ड बिटिआर एकर्ड बे एकर्डखौ जाफुंनायाव जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्रायबो एहेम बिबान थागोन। आसा खालामदों बे जोंनि साननाया बे गोदान बोसोर 2021निफ्राय मोजाङै जोंनि गेजेराव गोदान बोसोरजों लोगोसे जोंनि गेजेराव गासैनि थाखाय मोजां दिन लानानै फैगोन। जों बे गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे बे गोदान गभर्नमेन्टखौबो जों बरायदों आरो गासै बिटिसिनि रायजो राजाखौबो जोङो साबायखर होनो नागिरदों। बिथांमोना नंगौ आरो सैथो आरो बे नंगौ पलिटिकेल पार्टिखौ सायख'नानै देरहानानै क'क्राझारनि सेक्रेटारियेल अफिसारहालागै बिटिसिनि खुंथायहालागै बिबानहालागै लांनायनि थाखाय गासै बिटिडिनि भट होग्रा जनसाधारनफोरखौ जोङो साबायखर होदों। लोगोसे जोंनि गासै ओनसोलनि गासै जनगोष्ठीफोरखौ गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौबो जों खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना गिनो नाङा। बे गभर्नमेन्टआ गासैनि थाखाय गभर्नमेन्ट आरो जोंनि गासै जनगोष्ठीनि गांनाय उखैनायखौ बे इउपिपिएल प्रमोद बर'नि सरकारा निसयनो सुफुंनो हागोन। आं बेसांखौनो बुंनानै आंनि बे सुंद' प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबबाय। एक्स वार्कार एस'सिएशननि नोंथांमोना प्रमोद बर' सारनिसिम मा गाहाय मा दाबिखौ लानानै मा दाबि दङ? जोंहा दाबि हिसाबै गोबां दङ। बिनि भितराव गाहाय दाबिया जोंनि गेजेराव मोनथाम। जों माबा मोनसे लामसाम इक्रिसि जों मोनजानो लुबैदों। जोङो थांना थानो थाखाय जों माबा मोनसे मोनजानो लुबैदों। लोगोसे जों रिहेबिलिटेसन दङ। नै नम्बराव जोङो मोनसे फ्रिडम फाइटार जों जेन बे मुभमेन्टखौ जागायजेनदोंमोन, जाय मुभमेन्टआ जों 87निफ्राय 92नि गेजेराव बिएसि एकर्डखौ जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार गेजेट एस'सिएशननि गेजेरजोंनो मोनसे बिएसि एकर्डखौ जों खालामनो हादोंमोन आरो बेयो बर' हारिनि मोनसे चेप्टारमोन आरो फाउन्डेसनमोन। बे फाउन्डेसन गायसनजेननाय दावहारि मानसि हिसाबै जोङो फ्रिडम फाइटार सन्मानखौ जों मोनजानो लुबैयो। लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन खोथा थागोन। जों बे 27 बोसोर जों जाय गभर्नमेन्टआनो जाथों गोजाम गभर्नमेन्टफोरा जोंनि थाखाय मोनसेबो रिहेबिलिटेसन खामानिखौ मावाखिसै। जों फैबाय थानाय गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ लुबैदों। नोंथांमोना थांनाय बिपिएफ सरकारा 17 बोसोर सालायलांबाय, नाथाय बेयाव नोंथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय माबा मोनसे मोननाय जायाखै नामा? बिथांमोना बे सरकाराव जेबो जोंनि थाखाय आसुनि बा प्रजेक्टआनो गैयामोन। जुदि बिथांमोना हाउस अफ प्रजेक्ट बा आसुनिखौनो बा जोंनि थाखाय बाजेटखौनो लानानै फैनो हाया, बिथांखौनो लाना फैनो हायि बै सरकारनिफ्राय जों मा आसा खालामनो? जेबोआनो गैयामोन जोंनि थाखाय। बावैसो सिगां एक्स एनडिबिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय 60 क्र'र होगोन होननानै फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नोंथांमोना मा लुबैयो फोरमायगोन? जों बिनि बेलायाव बुङो बिथांमोना मोननांगौआ मोनथों। बिथांमोना बे जिथु एकर्डआव बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय स्किम सोना लाना फैगोरदों। खिन्थु एकर्डआव बोनजायि गोबां आरो हाथियार लाग्रा गोबां आन्दलनकारिफोर थालांदों। बे थालांनायनि गेजेराव जोंबो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि जों बे सोद्रोमाफ्राबो आरो जोंफोरबो बेबायदिनो जोंनि समाजनिफ्राय आरो जों बे प्रमोद बर' सरकारनिफ्राय जोंबो मोनजानो लुबैदों। आच्छा सार, एक्स वार्कार बिथांमोनाथ' माने गुबुन गुबुन दायो दोलोआव जों थानायखौ नुनो मोन्दों। खायफाया बिपिएफआव दङ आरो खायफाया इउपिपिएलआव दङ। बे बेलायाव नोंथांमोना बे एक्स वार्कारफोरखौ माबोरै खौसेथि लाखिदो बा समानै खामानि मावलांगोन होनना नोंथांमोना सानदों नामा?
जों बिनि बेलायाव जों एस वार्कार हिसाबै हाग्रामा महिलारियाबो सासे भलन्टियार पस्टनिफ्राय बिएलटिआव फैनाय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना बेखौनो फोरमायनो सानदों दि दानि फैनाय गोदान सरकाराखौ जोङो अल द बेस्ट होननानै बुङो आरो विश खालामो आरो बड'लेण्ड मुभमेन्ट एस'सिएशना बेखौ जेब्लायबो जों सापर्ट होनो राजि। आच्छा सार जि बिथा माने बियोथ' बिटिआर बा बिटिसि ओनसोलाव नङा बियो माने गुबुन गुबुन जिल्ला जेरै सनितपुर बा बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो दङ बे जि बिटिसिनि बाहेरायाव थानाय जि बर'फोर बिथांमोनहा बर'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादों बिथांमोनखौबो लाफानानै नोंथांमोना बे माबा कमिटिखौ दानाय जादों नामा? बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट बेल' नङा एन्टायार सोरहा दङ सोरहा गैया बाहेरायाव जाय बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टआव एसे एक्टिभ पार्ट लानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौहाय खालामदोंमोन बिथांमोना बे बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय जोंनि बे एस'सिएशन दानायावहाय वेलकाम। दासिमाव जि बे बड'लेण्ड मुभमेन्ट हानजायाव बा गौथुमाव माबायदि बा सोलिगासिनो दङ खामानि मावनायफोरा? जोंनि बेनो मेन टारगेटना जोङो एस ए सिभिल ससियेल जानानै जों थागोन नन पलिटिकेल हिसाबै आरो जोङो बेखौनो लुबैदों एस ए मुभमेन्ट फ्रिडम फाइटार हिसाबै जोङो मिलिटेन्ट नङामोन नाथाय सरकारासो जोंखौ मिलिटेन्ट होनो जोङो रिभलिउसनारिस्ट होननानै जों सानना लायो गावखौनो गाव जोंनि हादरखौ मोननो लुबैनायाव दा बेवहाय जोङो एस ए रिभलिउसनारिस्ट जोङो बे हिसाबै जों थांबाय थागोन आरो बे जोङो दा जोंनि बैसोआबो थोनला दा बेवहाय माबा मोनसे सरकारा जोंनि थाखाय दानि प्रमद बर' सारा CEM जानानै जोंखौ जेन अनो एबा नायो जोंनि बिनायफोरखौ एक्स ग्रेसिया अर एल्स सामथिं एल्स। प्रमद बर' बिथांनिफ्राय नोंथांमोना मा लुबैयो मा फोरमायहरगोन जोंनि खौरांनि गेजेरजों? सार प्रमद बर'खौ एस ए चिफ बड'लेण्डनि जोङो बिथांनिसिम खावलायो जोंनि गांनाय उखैनायखौ बिथाङा सुफुंगोन जेन बेखौ जों फोरमायो। आच्छा सार जि बे एस'सिएशनाव गासै बेसेबांसो माने बड'लेण्ड मुभमेन्ट वार्कार्सफोर दं होननानै सानो नोंथाङा? एट प्रेजेन्ट जोंनावहाय जोङो इच एन्ड एभ्रि कर्नार जोङो बेखौ मिथिगौ इउनिट लेभेलनिफ्राय जोङो हिसाब खालामो मोनो more than 5,000 केडार्सफोर दङ जोंनाव more than 5,000 सा खोला सानजा सोनाब मोनफ्रोमबो